दिनैनिफ्राय BTC एसेम्बलि जिरायनायबो जाजेनबाय लोगोसे आरोबाव मा RNB हस्पिटालनि जिहेतु दाखालिनिफ्रायनो धरना होबाय थानायखौ जों नुबाय थानोबो मोनदों। लोगोसे प्रमिला मेडामा दिनैहाय BTC सेक्रेटारि गेटआवहाय मोनसे धरना हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनदों। खोनानो मोनदों बावहाय प्रमिला मेडामा BTRनि CM बिथां मानगोनां प्रमद बर' सारनो मोनसे गोसोखां बिलाइ बा मेम'रेन्डाम मोनसे गथायहैनो होननानै थांदोंमोन, नाथाय बेखौ BTC सेक्रेटारि गेटनिफ्रायनो हाबनो होनाय जायासै। मा जाहोननि थाखाय हाबनो होनाय जायासै जों बेखौ बुंस' रोंला। थुदि बिदिब्ला जों प्रमिला मेडामनि माखासे स्टेटमेन्ट होनायखौ जों खोनासंनानै लादिनि। दिनै जोंनि मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दलन जुरिनायनि जाउनाव जोङो जे ओनसोलखौ बड'लेण्ड हिसाबै लुबैदोंमोन आरो बे बड'लेण्डआ माबायदि जानांगौ, जोंनो मा अनुष्ठान नांगौ, बेफोरनि चार्टार अफ डिमान्ड जोंहा दंखायोमोन। आरो बे हिसाबैनो बिथाङा थैनानै थांखांनायनि उनाव प्रेमसिं ब्रह्म आरो हाग्रामा महिलारि बिथांमोना आन्दलन खालामनायनि जाउनाव जोंहा 2003 सनाव 10 फेब्रुवारियाव जोङो माने BTC खौ मोननो हादों, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ जों मोननो हादों। आरो बेनि उनावनो हाग्रामा महिलारिया एकर्ड खालामखांनायनि उनावनो मानगोनां जोंनि आसामनि मुख्यमन्त्रि गिबि मन्त्रि मानगोनां तरुण गगৈ बिथाङा फैनानै नैबे माबायावनो बे केम्पासावनो अखा हानायखाय बेवहायनो माने फाउन्डेसनखौ खालामदोंमोन। फाउन्डेसना मानगोनां तरुण गगৈ सारा फाउन्डेसन खालामखांनायनि उनाव माने बाजेटखौ जोंना फाइनान्स मिनिस्टारा हमालासिनो थाबाय। जों बुंबाय थाबाय लुनायनि बेबस्थाखौ माबार खालामदो, हायाथ' जोंना रेडिखा, थेवब्लाबो लुवाखै। नाथाय बिनि उनाव BJP एलायन्स सरकार फैनायनि उनाव जोंनि सिगांनि गिबि मन्त्रि मानगोनां सर्बानन्द सन'वाल बिथांनि आखाइजों आरोबाव बे सरकाराव माने फाउन्डेसनखौ खालामफिननाय जादों आरोखि। बिनि उनाव दाना न'खौ लुबाय, बिल्डिंखौ लुबाय, खिन्थु इनफ्रास्ट्राक्चारखौथ' सृष्टि खालामनांगौ। आसबाब माने मेसिन लाइ लथरफोरखौ बायनानै हरनांगौ आरो बेखौ सालायनो थाखाय डाक्टारि खालामनो थाखाय जोंनि गथ'फोरखौ यां जेनेरेसनखौ डाक्टार बानायनो थाखाय एक्सपार्टफोर नांगौ। बे एक्सपार्टफोरखौ एपइन्टमेन्ट हरालासिनो बे लोबोरबोर मोनसे अनुष्ठान खालामनो थाखाय सिन्था खालामदों। जोंनि बे RNB सिभिल हस्पिटाल बेखौ लानानै थांनानै माने बिराद पेसेन्ट जादों, बिराद डाक्टारफ्रा मोजां मावदों होननानै देखायनानै काउन्सिलनि रिकगनिसनखौ लाखिनो सेस्था खालामदों, खिन्थु जाया। थांब्लाबो जोंनि पेसेन्टफ्रा थांनाया बिसोर गावनि जोंनि क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालाव थांनानै खिन्थु गोसोआ माने बायनानै फैफिननानै सोरबा बेंगलाव थाङो, सोरबाबा एकदम बरपेटाव थाङो, सोरबाबा प्राइभेट चेम्बारावसो थांनानै सिकित्साखौ लाफिननांगौ जायो। दिनै बेबायदि अबस्था, बिसिनि बे अबस्थाखौ नुनानैसो मेडिकेल काउन्सिला जोंनि बे मेडिकेल कलेजनि रिकगनिसनखौ रिकगनाइज खालामनो नागिरदों। दा नङा, बे भावनासो जे बेखौ लाङाबालायनो मेडिकेल कलेजाव सोरखौ मा फोरोंनो नागिरदों बानाय बाव प्रिन्सिपाल